Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो YouTube चेनेलाव गासैखौबो बरायदों। आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै। आं दायो मोनसे जबनि आपडेट लाना फैदों। बेनो जाहैबाय प्रागज्यतिश कलेजनिफ्राय भेकेन्सिस ओंखारदों, गासै दङ 9। बेनि पस्टआ जादों एसिस्टेन्ट प्रफेसर। थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। बिनि लकेसना जादों गुवाहाटीआव। नोंथांमोना मिथिखागौ प्रागज्यतिश कलेजखौ बबेयाव दं होननानै। दा जों थांदिनि बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगौ आरो नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगौ। थ' बिनि गेजेरावनो चेनेलखौ सोरबाफोर मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा जों थांदिनि खम समनि गेजेरावनो अफिसियेलि नटिफिकेसन आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगासिनो। थ' लोगोफोर नैबे जाबाय प्रागज्यतिशनिफ्राय फैदों कलेजनिफ्राय। नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे पस्ट दङ, टटेल दङ 9 दङ। थ' बेवहाय माखासे डिपार्टमेन्ट लायै डिपार्टमेन्ट दङ। नोंथांमोना गिबियावनो नुनो मोन्दों बेनो जाबाय केमिस्ट्रि, फिजिक्स दङ आरो लोगोसे जुल'जि, बटानि, जिअल'जि दङ आरो लोगोसे मोनसे दंबावो बेंगलि, इंलिश। थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। माखासे केटेगरि वाइस दङ, आनरिजार्भ दङ। नोंथांमोना आनरिजार्भआव गासैबो केटेगरिया खालामनो हागोन आरो लोगोसे ST, ST, OBCनि थाखायबो दङ। थ' नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो PDF फाइलखौ होदों, नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै गासैखौबो नायनो हागोन डिटेल्सखौ। दा जों थांदिनि बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगौ। थ' नोंथांमोना थानांगोन गभर्नमेन्ट अफिस मेम'रेन्डाम मथे नोंथांमोना थानांगोन। बेवहाय नुनो मोन्दों नेट, स्लेट, सेट। थ' नोंथांमोना बेबायदि माने क्वालिफिकेसन थायोबा एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना बेफोर गैयाब्ला आरोबाव जुदि नोंथांमोना PhD डिग्रि दङबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि पार्सेन्टेजआ थानांगोन 55 थानांगोन मिनिमाम जेनेरेलनि थाखाय। जुदि नोंथांमोना SC, ST, PWD बा नोंथांमोना 50% थाबानो एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोननि बैसोआ थानांगोन 38 सिम जानांगोन लोगोफोर। जुदि नोंथांमोना SC, ST बा नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां। नोंथांमोना 5 इयार्स बारायनानै होनो हागोन आरो लोगोसे 3 इयार्स OBCआ MOBCआ हागोन। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना डिमान्ड ड्राफ्ट राननांगोन। बेनो जाबाय 2000 रुपिस नोंथांमोना पे खालामनांगोन गुवाहाटी। बे जाबाय प्रिन्सिपाल प्रागज्यतिश कलेजनियाव नोंथांमोना बेखौहाय पे खालामनांगोन। थ' लोगोफोर बेनो जाहैबाय नोंथांमोना बेखौहाय नुनो मोन्दों पेबल एट द SBI वेस्ट गुवाहाटी ब्रान्च दं। नोंथांमोना बेयाव थांनानै पे खालामनांगोन। 15 डेजनि गेजेरावमोन, नाथाय दायो 15 डेजखौ बारायना होबाय। 30 जुलाइसिम नोंथांमोननो 1 मान्थ टाइम होनाय जादों। बोथोर गाज्रिनि थाखाय नोंथांमोना बेखौहाय 30 जुलाइसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। थ' लोगोफोर बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना अफलाइन सेन्ड खालामनांगोन। बेनो जाबाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों एड्रेसा जाहैबाय बे SD/डक्टर मनज कुमार महन्त, प्रिन्सिपाल प्रागज्यतिश कलेज गुवाहाटी 9। थ' नोंथांमोना बेवहायनो सेन्ड खालामनांगोन नोंथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सखौ। थ' लोगोफोर बेनो जाहैबाय दिनैनि आपडेट। जुदि नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना PDF फाइलखौ नायनो हागोन। आं नोंथांमोननो डिसक्रिपसनावहाय होना होदों। नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासैखौबो डिटेल्सखौ नायनो हागोन। थ' लोगोफोर आङो बेवहायनो भिडिअखौ फोजोबथ'बाय।